खुलुमबाय लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दंजोबो। थ' लोगोफोर, जोंहा बे थासारियाव एसेबां गिथावनासिनसो जानानै फैदों। जिहेतु कर'ना भाइरास, बेनि मुङै बायजोनिफ्राय जोङो न'सुं सेरावनो गोबां कुवारेन्टाइन सेन्टार खालामफैदों। स्कुल कलेज जेरावबो जोंहा गोबां सांग्राङैसो थासिननांगौ जानानै फैदों। जाहाथे जों कुवारेन्टाइन सेन्टारनिफ्राय भाइरासआ बायजोआव जोंनि गेजेराव दा जाहाथे फैया, बेखिनिखौ थोंजोङै जों नायनानै सांग्राङा बांसिनसो जों जानांगौ जादों। दा बेनि सोलायै जोङो हाथाइ गला बाजारफोराव, टाउन सोहोरफोराव जोङो आवगोलनि बायदिसो हुलुस्थुल जानायखौ जों नुनो मोनदों। दा बिदि जानो नाङामोन। जोंनियाव दा गिनाय होननाया गोबां खम जानानैसो फैदों। दा जों बिदि जानो नाङा। नोंथांमोना बयबो गियानि बुद्धिजिबि, नोंथांमोना मिथिखागौ। दा आङो बे कर'ना भाइरासखौनो लानानै आं सिरिनैसो दोंसे खन्थाइ सुजुदों। बे खन्थाइखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव आवरायनो आखायाव लादों। नोंथांमोना मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामबानो जाबाय। दा खन्थाइनि मुङानो जाबाय फिन। लाथिख' अख्राङाव मानिथो सोफै सोफै जादों दाउखा सिला सिगुन? मानि सारा बेलाय जोबस्रांनायनि? हे गसाइ, नुदोंना नों? ना नोंनिनो माया गेलेनाय? नंगौ नंगौ, दाया जोंनिनो। पापखौनो बुथुमना लाबाय, होनो जों सोरखौ दाय? जानो हायो होनना जाबाय, गिदिर फिसा, जिउ गोनां जिउ गैयि, जाजानाय जाजायै बुथार सुथार। अना खाना आद्रि आद्रि, बेलाय माथो दालाय माथो? बेनिनो फिन नङाबोला मानोथो मनग्लाब जादों नुनो मोनलायै फिसा जिउसाजों? बेनो मुनुस मायाफोर नोंसोरनि मावनायनि फिननाय। एसेनोसै, गोजोन्थों।